आंनो बेलुन गिफ्ट होदों नै लोखि फुजायाव आंनि सको नाकि बाबा कि सको नाकि हेलो फ्रेंड्स दायो जोङो नै आलासि जानो थांनो ओंखारदों हासबेन्डजों आंजों न'आव थांनि आरो जोंहाय ओमफ्राय दिनै लोखि फुजा नालाय लोखि फुजानि ज'हे फुजा नायनो थांसै ओमफ्राय आलिमोनाबो फैदों ओमफ्राय नै ओंखारबाय थादों माबा माबि लासोदों हासबेन्डआ बाबुआ माने लिंहरगासिनो दाबो फैया होननानै दा 1टा जाबाय आरो टाइमा अखा हाबाय थादों फ्रि फ्रि बिनिखायनो एसे गोबाव जाबाय गासिनो माबा सोदोंथाय बिमा फिसा फुजायाव फैबाय जोङो नै गासिबो परियाल दङ आगेलाहा सानथामनै आंनि आगैया उननि ओमफ्राय नै बिसानथि सानिया जि केमेरा खेबगासिनो ओमफ्राय मन्दिरा जि मोजां लोखि मन्दिर फट' लागासिनो नै जोंहानिया नै जि मोजां लोखि मन्दिर श्री श्री लोखि मन्दिर जि मोजां समायना गिदिरथार आरो मन्दिरा ओमफ्राय बैथिंजाय खेराइ मोसागासिनो ओइफाले जाऊ घरा बैथिंजाय फुख्रिफोराव माने गरायजों मा होनो गथ'फोरखौ थिखांनानै फिदिंबाय थादों आरो सायाव Sir, oh, lo dadalan ya? Si manci जादों नै माने थेला हिसाब जादों आरो Nobojitno dari nanggono ओमफ्राय रिमोटखौ नांसो नागिरदों itu loli lagi itu sulah sabi ha गारि नांगौ पिस्तल नांगौ गथ'फोरनो बिनोसै आरो फुजा नायनाया गारि पिस्तल बिमायाव मा बायना होनो नागिरदों बेलुन लाबाय नै आंनो बेलुन गिफ्ट होदों नै लोखि फुजायाव आंनि हासबेन्डआ बेलुन गिफ्ट मोनबाय आङो नै गथ'फोरनोसो होदों मालाय आंनोसो होदों सानदोंमोन आइ कान्द कल्फी खाइसे सन्ता कल्फी खाइसे सको ना सको
Soko naki? Iya, iya, apa paling gue? Baba? Ki soko naki? Iya. Si मोजां नुहुरदों नै मन्दिरखौ माने एसे खोमसिबाय नालाय लाइटजों ओमफ्राय नै फुख्रि जिं जिं जोङो बे फुख्रिखौ गिदिङासो ओमफ्राय बे मोनसे फुख्रिया नङा आरो बेथिंजाय मोनसे फुख्रि दंबावो बेनि फारनै जि मोजां लाइट होदों ओमफ्राय माने फुख्रि जिं जिं बिबार दङ आरो जि मोजां समायना मन्दिर लोखि मन्दिर नै जि मोजां नुहुरदों लाइटजों